আচ্ছা স্যার খুলুমখা হ্যাঁ খুলুমখা তোমাবো মংখা সঞ্জিত কুমার জমাতিয়া আচ্ছা তিনি হিংকে বিধানসভানি ইলেকশননি দিন তিনি হিংকেनो পাবলিক রংनि যে ক্ষমতা তমানি ফান তমানি তিনি খানা হিংকেनो গैखा आं सिनाय नोंखे तमा मासक ताकलाय बसरनि सरकार बस साबनो नोंखे नुगना मुसुक बा साबनो फायथाथक मा दंबा ताकलायबा जे नों माने आगोनि सरकार फिराव फैनायनि माबा सगोता आगोनि सरकार फिराव फैनाय मा मासक ताबो जोंनि तिप्रा सारक गोबां कुक जागागोनो ग्रेटार तिप्रालेण्ड होनै तिप्रा मथा होनै रैलाय दं नोंले बरकनो तामो मानसक ग्रेटार त्रिपुरालेण्ड मटामटी सयनो सालायखेदा पहिला बलाय आला आगल हानो आगल फानो कासा माजारांखौ बारनि एकदम ग्रुप बिजन थाङो ग्रुप बिजन थाङैनो सयनो मा सालायना हाजाफोन ताव गोबां मास बर' माने त्रिपुरा मथानि बिजेपिआव गोबां मा फिराव फैफिना थिगदे ओ एडिसिबो दं खोता एडिसिबो दं मटामटी आयं थांबायला आच्छा बिजेपि सरकारनो नों फायथाथाव होनै दङ 5 बोसोर बिजेपि सरकार जे सामोंखाय माने बोसोक जरा तै नों बोखा फुरजाखा बर' 5 बोसोर खायला हा मटामटी खायमानि बिसिङाव फानो 5 बोसोर कारमालिया बायके हमले निनि कर'ना भाइरासनि बाङै प्राय 2.5 बोसोर मत मुसा सामोंखाय मालिया हानि माने 2.5 बोसोर 10 नि एरिया गले 2.5 बोसोर थांपाय फानो 10 नि एरिया गले मोटा पुंति नि खायखाबले तानि सिनि बरनि एरिया ओखे बर खायमानिया सिनि पारा बिसिङाव खायला हा तानि खायनो मा तमा खायखाबा नायदि नक रोल हा नक सि पारा कैसे कैसे होसी 21 परिवार 20 परिवार हाके मोबाइल हा ओंगे प्राय 2 बोसोर मत माइरं फ्री मासाबाइल हा ओंगे पीएम किसान नि रां बोसोराव 6000 टाका के मोबाइल हा ओंगे निनि बरा बातार ताबो 2000 के बारिबाइल हा ओंगे मोटामोटी तानि माया नै मासिम बारो लामा रगले लामा राक रो एकदम से हामिया नों सी तंगो लामा हामिया तै हामिया ताकफानो गोबां मा जागोन तै हामिया सिनि ते प्रासा एरिया रगो हंके तै नंजानाय हामिया मांना लामा राक रो ककाक मकाक बौनि बागै खे तामु सानायबा लामा रग मोटामोटी हाफिनाय तान हायंनि मा मोटामोटी तावा चललाय मदरं तंगो ता बुसकाव का हाना ग्यारेन्टी रय जों सारागो ता बुसकाव के म लामा पुरापुरि मोजांनाय माने रंजांनाय बर गसाय थांजा र ब्रनाय नाइदि 5 बोसोर 2.5 बोसोर कर'ना माने बेलाय बरकनि सामु गेप थाङा बनो आंखे सागो वानजिनि एरिया गले ओ 5 बोसोरनि गो ना कनि गसार कोविड नि बागै फान बरक सामु खायमालिया वानजिनि गले कनि गसार कोविड बरन बागै फाया देबा तो बस बरन अरला सामु खायजा खाबला चिन्ति प्रासा एरिया गले तमानि बागै खायजाया अबसे आनि क्वेश्चन के बासों मके हायसे जों थिक बसों सिम बखाबिसिनो जों सेन्टिमेन्ट गायसे वानसा अंका हागना को के नुखा जों के बिखरा को हा बके जों बखानि सेन्टिमेन्ट से निनि मकल बले नों नुइ तंग नामले बायथां ना लामा हायामा बके जों वानसा को तानि जे गना जाला जों के तानि बिखरा ला गे बाहाय के बरले खारंलां बोलना होया बाहाय के बरले खारंलां मोन बनो ता जों सुबिदा स्कुल बाहायनि बरनि हायके सिनि सुबिदा क्रै माने अबनो ता ड्राग्स बाहायनो सिनि बरकनो गोबां ड्राग्स जानाय ड्राग्स फालनाय हिंके बानो वाजै ड्राग्स जानाय हिंके बानो सिनि बरक वासे बाय फटाफट के कोनो सरकार ने वासे बे सारो मैया के सरकार सारो मैया हायफा नेताबो नायदि सिनि एसटी रंनि बाङै सिनि सुरु त्रिपुरानि बाङै नेताबो पराय 18 टा दाबो एकालयबो ताबो सेंसन जा सें बुतंगु पस पाइबेनिल हा ओंखे 18 टा जे एकालयबो पुरा सिनि बरक सिमिसमा परेना सुदे एसटी नि बाङै सि ओंखे बत्रनो जों हाजालि आंखे सबना हाजानैबा 5 बोसोर सरकार बिजेपि फाइमानि यागुलो ना गोबां मा बर र हाइ कक्सिल सामंग तंगो 5 बोसोर बिजेपि फाइमानि यागुलो तिप्रा हागो तिप्रा सारक ड्राग्स सामानि बांखा नै कक सालाय आबले नोंखे तामो वानसक अब कक कबिदे ड्राग चालाय हा बा मं हा ब कोनो सरकारनि एफेक्ट या ब सिपेन सरकार तंप्रो बुंना
जेकुनु सरकार पाइबो ब बा जों पाब्लिक रकसो बनो मामा मोथांनो सरकार ब इसिमि मोथां पाब्लिक मोथांनानि हनै पाब्लिक रक गोबां मानो बोरै र आकर बासा लायखा ड्राग्स फालनायनो बरं लायखा ड्राग्स सानायनो बरं लायखा तमा हांके जे पुलिस तुलिस बरक सरकारनि आन्दार असि बरक रसि रमया है सांने कौ बंलाय मनो से सरकारनो बेरबा उनियाखौ नों ड्राग्स फालनायनो नों रंवै जेल दानन तंमोनले प्रशासन कोनो एक्शन रया हांके पारासं नुं बुलाय मनो से सरकार से साया हि होय बाहे कथा नै बा पारानि बरक समाजनि बरक बरक अमनो अम ड्राग्स फाल तंगो अमनो रंदी हनै तुइ रैखा हांके फियक सिर वंगे प्रशासन जे समाज सचेतन कमा आरो जागो ड्राग कम के नुं नाय नाय दे जे समाज शिक्षित कमा जे समाज वा सं नाय तेसा बरक कबां आरो जागो नि ड्राग सरागबो किसा कम कुंने आच्छा दा नों वासक दे समाजनि बरक अम ड्राग्स फालनाय अमनो रमदी हनै पुलिस नै याफाय रखा प्रशासनले एक्शन सिर या उल्टा फियक सिर वंगे अब साबनि जायाबा बत्रले आं नु गया ख सबसिया ख आ ड्राग बामानो ससियेल मिडियाखौ नुक खाबले बोरै बदल रा ग्र ड्राग्स सानाय बा ड्राग्स फालनाय न रमै फियक सिर होगो ओंके अब सरकारनि न जाया नाबले तमानले फियक थाइबा आरि बरं अर जागा बसक जरतै बन सजांनाय तं बरनि जे रुल तं बनि मते बर सनाय ता हा बर मते बर खाइने ता सरकार बा ये सरकार को सीपेन फाइला अंके रूल्स जुदां थां पाइना माने बसकां ताबुने बसकांनि सरकार तेवाइसा नों बीजेपी न नंना मुसुग हाइसिबले ना बीजेपी फेस फाइफिनाय मा सिउरसे बेलाय का हामबाय